एभ्रिवान बरायबाय नोंथांमोनखौ बयखौबो माय बर' ट्रेक चेनेलनि गेजेरजों गुड मर्निं फुंनि बयनिसिमबो बरायनाय बावबाय। दायो अफिसियेल वेबसाइट SLPRB वेबसाइटनि सिङाव आं दंफैयो। जोंहा दिनै 9 तारिख फेब्रुवारि 2023 एडमिट मोनगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि गासै एप्लाइ जानाय पस्टफोरनि थाखाय फिजिकेल एबा पेडनि थाखाय। दायो आं अफिसियेल वेबसाइटनि सिङाव फैनानै दङ। दायो मा फोरमायदों नायनोसै। गाहायाव दायो जों दा बिदि नुनो मोनदों बेवहाय डाउनलड एडमिट कार्ड बेहाय जों क्लिक खालामनानै नायनायसै दिनै मोनगोन होनदोंमोन नालाय। जोङो खालामोबा नुनो मोनबाय डाउनलडिं अफ एडमिट कार्ड विल बी लाइभ फ्रम 9 फेब्रुवारि 2023 12:30 PM निफ्रायसो नोंथांमोना मोननो हागोन एडमिटखौ। दायो जों नायदो। बेनि अनगायैबो जोङो गुबुन नायबावनो हायो माबाफोर नटिसफोर फैबावदों नामा बेखौ जों नायबावनो हायो। जों दायो बेक थांफिनदो। जों एडमिटआ 12:30निफ्रायसो मोननो हागोन। गोजौआव दङ 8 मैयानि फेब्रुवारि समाव मोनसे नटिस होनाय दङ बेखौबो जों नायदो। बियो जाहैबाय मानि ग्रेड 3 आन्डार डाइरेक्टर अफ सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्ड बिनि आन्डाराव नटिस होदोंमोन मैया 8 तारिख खालि। बेखौबो जों नायनानै लानो हायो। जोङो बेखौ नायनायनि डाउनलडिं अफ एडमिट कार्ड विल बी लाइभ फ्रम बिनियाबो 12:30निफ्राय एडमिट मोनगोन डाउनलड खालामनानै लानो हागोन जाहैदों। जों बेखौबो नायनानै लादो नोंथांमोन। हम गार्ड सिभिल मा होनो बियो लिरनाय दंखायोमोन। दायो जोङो ग्रेड 3 आन्डार डाइरेक्टर अफ सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्डनिबो एडमिटखौ 12:30निफ्राय दिनै 9 तारिख खालि डाउनलड खालामनानै लानो हागोन लोगोफोर। दायो जोङो नटिसखौ नायबावनो हायो। गाहायाव दंबावो गोबां। जोङो एप्लाइ खालामनो हादोंमोन एक्साइजनि आरो फरेस्ट गार्डनि आरो ट्रेडमेन टेलर बिनिबो माखासे नटिसखौ 7 तारिखआव होनाय दङ। ड्रेसार बेयो जाहैबाय ट्रेडमेननि बेखौबो जों नायनो हायो। बेनो जाहैबाय लोगोफोर हम गार्ड एन्ड सिभिल डिफेन्स बिनिनो बियो ट्रेडमेन लोगोफोर। बियो मोनसे ट्रेडमेनसो। बेवहाय दङ टेलर दङ आरो ड्रेसार दङ। जोङो बेवहाय नायनो हायो। बेवहाय गाहायाव नायदो मेल फिमेल हिसाबै जोंहा आनरिजार्भआव सासे दङ। बेनिफ्राय STPआव सासे। जों बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनोब्ला एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना HSLC पासनिफ्रायनो मोनगोन। नाथाय मोनफ्रोमबो ट्रेडनिनो नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानांगोन। बेवहाय बुंदों डिप्ल'मा टेलरिंनि थाखायबो डिप्ल'मा नांगोन एक्सपिरियेन्स। ओमफ्राय एडुकेसन क्वालिफिकेसनाव नोंथाङा HSLC पास जाबानो जागोन होनना बुंदों लोगोफोर। नोंथांमोनहा बेखौ एप्लाइबो खालामनानै लानो हागोन। आरोबाव नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लादो। दायो भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर। Thank you.